खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 9 एप्रिल 2022 इं सनिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि फंबायनि माबा मोनसे साननाय थांखिफोर जाफुंनो हागौ। फंबायनि सायाव गोजोन मोनगोन। वृष राशि मेगना बोरैबाफोर गाज्रि जाबायबायनो हागौ। मेगनखौ सांग्राङै लाखिनाया मोजां। मिथुन राशि दिनैनि साना गोथार सान। बायदिसिना मोजां खामानि मावनानै लानो हागोन। गोजोन मोनगोन। कर्कट राशि मानिबा दायाव साजा मोननो हागौ। जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। थासारिया गाज्रि। सिंह राशि बिदानि माबाफोर मोजां खौरां मोननो हागोन। गोजोननायखौ मोननो हागोन। मोजां सान। कन्या राशि बिमाया नखरखौ सान्थियाव दोननो हागोन। गोजोननायजों सम बारहोहरनो हागोन। मोजां सान। तुला राशि जेखि खामानि मावा मानो मोनसेबो जाफुंनाय नङा। नोंथांनि थाखाय खाफाल गाज्रि। जेबो मावैया मोजां। वृश्चिक राशि मानिबा जेंनानि थाखाय रां दाहार लानांनो हागौ। जेखि जाया गोसोखौ हमथाना थानांगोन। धनु राशि दिनैनि दिनाव थांलाय फैलायजोंनो समा बारग'लांगोन। साननाय खामानिया जाफुंनाय नङा। मकर राशि मानिबा जेंनानिफ्राय रैखा मोननो हागोन। गोसोखौ हां मोननाय बायदि मोनगोन। मोजां सम। कुम्भ राशि पाप खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। जेंनायाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सम। मीन राशि नखराव जेंना थानायफोरा सुस्रांजानायखौ मोननाय नङा। नखरनि सुखुआ गोमालांनो हागौ। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।